12 अगस्त 2021 गुरुवार को तिल्यामुरा मुंगिया कामी ब्लॉक इलाके के उत्तर महारानीपुर में आईपीएफटी और बीजेपी ने एक बैठक का आयोजन किया था। उस बैठक में तिपरा मोथा के अध्यक्ष श्री चरण देबबर्मा सन ऑफ सचिंद्र देबबर्मा के नेतृत्व में 4 परिवार के 8 वोटर्स आईपीएफटी और बीजेपी में शामिल हो गए और नए वोटर्स का स्वागत किया। टीएनईए प्रेसिडेंट आईपीएफटी सीईसी मेंबर श्रीमती गीता देबबर्मा, आईपीएफटी सीईसी मेंबर श्री बिदन देबबर्मा, मोंगियापाड़ा के ब्लॉक बीएससी चेयरमैन श्री सुनील देबबर्मा, वाइस चेयरमैन श्री विकास देबबर्मा, पूर्व और पश्चिम तेलामुरा डिवीजन के प्रेसिडेंट गोविंद हरि जमातिया और चित्रामणि जमातिया। आं फाइमेन साइखिनाय सिनाय इनके प्राइमरी नि आं प्रेसिडेंट इंगै आं इको पसिबल नि कों साइखिनाय सिनाय कोनो खबर बा आं आनो बर रिलिया बा तिनि आसरा बागलायै हुनानै बर इनो खबर मालिया आं इको पारानि बर रगयबो आनि मोनाय सम रगयबो आं हिनजाका नों कायसे कमिटिनि प्राइमरी प्रेसिडेंट सिं दङै नों जोंनि पाराव सब किछुता नोंसो खबर खायनि इनखौ बुइनि पारानि बर खबर खायसे जों जेसेबो खबर मानो बा निको दाबि दाव मानो इनखाय मोनायनो आं हिनखा हायाको दङदे मानाय खबर इनखायनो नाबो निनियो प्राइमरी कमिटि हिन दङनि नों पुनसे आबो नों हायसे आसु दङ खाबले नेरो बर बायबो आं हिनजाका इनखाय आं आफोरखौ बोखानानै थांगोन आव थिंनो आनमुनाय सामानि आं आफोरखौ खावा संनाखा इनखाय आं मते जागारावबो दङै दांखायसे नों मते जागाबो इनखाय आं ललिं पैमासाव नै आं अर तिनि फाइ पेकेट परबते नेक्स्ट होते बरफानि दंसै नेक्स्ट खाखायो हाया नोंनाय आं खाखायो ताबो जरा जे बुझिया बो नों ता लोगरो तां कखजन मुसुं ताबो लोगरो आं गोजान मुसुङो अमनो जे ताबो आं फाइमे जागोन बरनो माने आं हायदों न इनके जरे वानसुबा गै बरबो आं हायते वानसुबा गै जरे तंनाय रं इनके बरनो बां कखजन मुसुङो आं हायकनो तिरंगानि आपिरो गोजा जोंनि उत्तरमहारिनि बाजार जोंनि पार्टी गोसोखाङो जोंनि ताकौ चरण ते बिनि रगि दङ ते 3 फेमिलि बस 4 फेमिलि बतिनि त्रिप्रम था उंनि तंमानि बाबु याकारै तिनि आईपीएफटी पार्टी ओ जुगदान खालायखा जोङो जागा तिनि बनो आईपीएफटी ते बीजेपी उभय साइडनि पार्टीनि तिनि अ जागानि तिनि लोकालनि नेतृत्व रगबाय जों बनो एक्सेप्ट खायका बा बनो याचाक सबका ओंखाय बो जे तामनि बागै फायगाबो तो काम कर बनो क्लियर खाय साका ओंखाय आं अबनो सानामो जोङो जारा तापन बुजियां दंनाय र अर्थात जों साइमानो आईपीएफटी नि मेन डिमांड के तामो तिप्रालेन तामनि बागै हिंखाय तिप्रालेन सारा आईपीएफटी नि कोनो अस्तित्व रखांनाय कोनो चान्सेस गरै आ जागाव तिनि जारा तिप्रालेनो केबेंनाय र जों साइमानो आ जागानि आईएनपीटी रखनै तंनाय र बा ताबु जे तिप्रामते बेसि लिड खाय तंनाय बा लि नेताङै तंनाय र बर कोनो दिन फाना तिप्रालेन सानियाखौ बुंनि आजायमान इनके साबो सानके ताबु तिनि बिसिङो आईपीएफटी र बर एकदम स्ट्रंग बयस बे साइतङ तिप्राले इनके बर हठात खायै इलेक्शननि समय एडिस इलेक्शननि समय ग्रेटर तिप्रालेन नि बुमुं थेपावै आ जागा तिनि गोबां मा तिनि वार्कार्स तंनाय र तिनि सपोर्टार्स तंनाय र न बोल बुजिरै बर कलांगमान व्हेरेस तिनि ग्रेटर तिप्रालेनि कोनो नक्शा करै कोनो मैप करै साइमिया आं ओ जागा तिनि महाराजा प्रदुत किशन आं ब्लेम खायमेना कारण बो तिप्रालेनि सपोर्टार बो ताबो सपोर्ट खालाय दङ किन्तु आ बो बाय तिनि आइडियोलॉजी बो अता ग्रेटर तिप्रालेनि सानमानि बागै जों बो बाय एकलाय मानलायलिया बिनि ग्रेटर तिप्रालेनि कोनो नक्शा मानचित्र याबो कोनो मैप करिनि बागै जों बिनि ग्रेटर तिप्रालेन तामो ताखन जों कन्फ्यूज दङ
जों कनफिउज दंमाहायनो जोंनि दा सापर्टार्स दंनाय वार्कार्स दंनाय बर' आस्ते आस्ते बुजिखा जारा थाङै तामुनाय बुजि मान्दिया कुन फानो कुनु बजागा थाङै पाइनाय बजागा थाङ मानिनाय आबो कुनु साइमिया आबन बागै बर' तेरक याकालाय दंनि जों वानसगो ओबाय केन उसकाङो बाहायनो जोंनि राय हामसा गामियाव आथ्रामुरा आरो जोंनि बिजेपि आइपिएफटी आजागा बर' फ्लेग रङै फैगा मिया बाहायनो बिलाइकां गामियाव आजागा बाहायनो मिया 15 फेमिली 37 बुटार फाइका दिनै बाहायनो फायो जोंनि दाबु दिन बारिया हायनो हाय तरक फायो जोंनि बिजेपि आइपिएफटी नि जे जोंनि जे दंमानि आबो हायनो टिपि फाय दङ ओंखाय आं आसा खायो गोसखांनि सालातेबो फायनाय कारण दाबो ससियेल मिडिया नि जुग साबो बमदै सामुंख्लाय दं दाबो बिजेपि आइपिएफटी गभर्नमेन्ट जोंनि स्पेशली जोंनि टिप्रासान बागै बोसोक सामुंख्लाय दं जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट থেকে जेसेबां सामुंख्लायजाक दंमानि आब्रक जतन जों साना नांगिया ससियेल मिडिया बिसिं जतनाबो आवैङै दं काजे जों दौर थाङै सायापानो बर' रक सुबो बर' आस्ते आस्ते जतन फायबेनाय आबो जों आसा खायो हामबाय।